बेयो जाबाय मोनाबिलि पिकनिक स्पट। बे पिकनिक स्पटआ सान्टिफुरनि साहा दादगारि भुटान बर्डार, जायखौ जों गेलेम्फु होनना मिथियो। बे गेलेम्फुनि खाथियावनो दादगारि खाथियावनो नोंथांमोना फैब्लानो मिथिखागोन, सोंब्लानो। नानि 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 मा जादों नों, मा जादों नों, मा जादों? बे पिकनिक स्पटआ जाहैबाय गोदानै दाजानाय। सिगांबो मोनाबिलि पिकनिक स्पट बानायदोंमोन। बियो नै दानिफ्राय बुहुत आफाङावमोन। बिखौ साहा लाबोनानै एबार भुटान हाजोनि फुरा बर्डार जिङाव लाबोबाय आरो बेखौ साहा खर'आव लाबोसिनबाय बेखौ। दायो दैया सबसे सिगां बे दैयानो भुटाननिफ्राय ओंखारबोनाय दै, बिमा दैनि खर' जाहैबाय आरो बे आइ रिभारनि खर', एकदम खर' जाबाय। सिगांथ' एसे आफाङावसोमोन नालाय, दाना सिगाङाव आरो नायनो हागोन जेरैबो हाजो हाला एकदम बरिया। हाजोआ खाथियावथारसै आरो एबार, ओमफ्राय क्लियारबा बिराद साफासिन नुयो। ओमफ्राय जेरैबो स्रां स्रां बालाबारि दं। ओमफ्राय हरै खैरो बागान सिङाव बिराद साफा एवजोब्बाय। ओरैबो फारनैथिंबो बैग्रि बागान दं आरो। नै दैया बिराद मोजां खोल खोल दुगैनो हागोन। एबार खर'थाराव बानायबाय, ओमफ्राय बिदिनो साथाबै जिरायग्रा बानायना होजोबदों आरो नोंथांमोना फैनानै। ओरै खैरो बागान स्राय स्राय खैरो बागान दङ। गारि पार्किंनिबो दङ। लामायाबो मोजां, कार लाबोजायो, बास लाबोजायो। दुगैनोबो फैनो हागोन आरो नोंथांमोना। बेजों लोगोसे मोजां जायगाया, फैबानो जाबाय, नायलांबाय थादो। बैहाय बैग्रि सिङावनो दाख्लै थाबाय थादों जों, बै समाव दाख्लै नोंसिनि बाबानो फैखालायनो गाबला। मोनाबिलि जाम्बि।